रागा जोंबाय दै रायजोफ्रा खिन्थु बे दालां गैयिनि थाखाय जों बिराद उसुबिदा जायो मालाबा खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअखौ खनसे बरायबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं लोगोसे आंबो जोबोद मोजाङै दं आरोना नोंथांमोननियाव सापर्ट आरो अननायाव आं दायो दंफैयो नैबे जोंनि गामियाव आरोना बे जोंनि गामिया जाहैबाय धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गगामुग हालामनि चलचलि गामियाव आरोना बेवहाय नैबाव गामिनि थिग सोनाबथिंजाय मोनसे थाराजान दालां दैमा दं आरोना बेयाव बे दैमाया जाहैबाय जोंनि पन्सायतनि ओरैजों गामि ओरैजाय नोलोबारि पन्सायत माने जोंहा बेयाव नोलोबारि पन्सायतआवनो गोलैयो ओमफ्राय नैबे गेजेराव नैबे दैमाया दं आरोना ओमफ्राय नैबे बुस्थुआ दैमाया माने जोंनि नोलोबारिनि पन्सायतनि जिथुनाखि कानेक्टिभिटि बेखौ बिराद डिस्टार्ब खालामो आरोना ओमफ्राय जोंनि जिथु जे स्कुल बायदिसिना हाथाय सबबो नैबे दैमाखौ बारनानै थांनांगौ जायो आरोना मोनसे समाव माने बे बुस्थुखौ जों बिराद बारबाय थानो मोन्दों ओमफ्राय स्कुलाव थांनाय समावबो जों उन्दैनिफ्रायनो बारबाय थानो मोन्दों आरोना जों नुयै समनिफ्रायनो माने बे दालाङा बे दैमाया बिराद डिस्टार्ब खालामो ओमफ्राय बेखौ जों गामिया बोसोरै बानायबाय थायो आरोना बोसोरै बानायबाय थानांगौ जायो ओमफ्राय दालाङाबो फिसा नङा नालाय बेल' नङा ओमफ्राय ओइथिंबो सानजाथिंबो दङ ओमफ्राय नैबे थिग बिनि नैबे आंनि न'नि खाथियावबो दङ बेबो दङ आरोना बै सानजाथिंबो दङ आरो बिथिं माने फाखा लामा जाबाय नालाय बिथिं दा बानायनो गोनां गैला आरोना ओमफ्राय नैबे सोनाबथिं दङ नैबेयाव गंथाम दंखायो आरोना दालाङानो बे गंथामखौ एकदम बोसोरै बानायबाय थानांगौ जायो आरोना ओमफ्राय नैबे जिथुनाखि थारजाननि दै दालां बेयो एकदम गोलावथार आरोना आं दानि मेजारमेन्ट खालामदोंमोन 56 पइन्ट एबाब दं आरोना बेखौ माने आरो दैयाबो माबा नालाय बिराद स्पिड नालाय ओमफ्राय गोथौ नालाय नैबे हाब्रां नैबे माथरिखौ होनानै बिराद गोजौ जाबाय आरो दालाङा ओमफ्राय बिराद गोलाव बानायनांगौ जायो आरोना ओमफ्राय बिराद खस्थ' बानायगासिनो दं मानसिफ्रा माने सोरबा दाथ' मावनो दांनाय दिन नालाय आरो सान्दुं गोसा सोलाबलाया गावबो ओमफ्राय बयबो सोरबा माने बेयाव फोरोंगिरिफोरबो दं नालाय ओमफ्राय सोरबाथ' खेथि मावो सोरबा बेलेग खामानि मावो ओमफ्राय सोलाबलाया आरोना थ' बेबायदि खेथ्रआव माने गामिनो ओंखारनानै मावबाय थानो गोनां जादों आरोना ओमफ्राय गावबा गाव खामानि थायो नालाय गारनानै सोरबा हाजिराफोर मावो बेखौ गारनानै मावनांगौ जायो आरोना थ' बेखौ माबायदि मावनो बिथांखि लादों दिनै नोंथांमोननो आं बेखौनो देखायनानै फैनाय जाबाय आरोना नोंथांमोनाबो नायलांबाय थादो खामानिखौनो बेबायदि स्टार्ट खालामदों आरोना नैबाव माने आवगोलथ' फुरा माबायोमोन मानसियानो गाखोनानै औवाखौ गाखोनानै संसोयोमोन आरोना दानिया नैबेबायदि सुबिदा फैबाय नालाय नैबेयाव जेनेरेटरजों दै होनानै दैनिफ्राय लाबोनानै नैबाव बिदि संसोदों आरो एसे सहज जाबाय आरोना खामानिया खुन्था गायनाय खामानिया एसे सहज जाबाय खिन्थु बेखौ हेबनानै माबानाया सहज जायाखै खिन्थु आरो बिराद सान्दुं गोसाना दायो खामानि मावनो बिराद उसुबिदा एसे बेलासिनानै मावबाय आरोना दिनै फोजोबनो हानाय नङा होनना बुंदों थ' बेसेबां आवगायो खामानिया नोंथांमोनाबो नायलांबाय थादों आंबो जेसेबां हायो देखायलांबाय थानोसै खामानि मावनाय माबाफोरखौ लादा बोरैहाय मोजाङानो सोलिगासिनो थान्दा मोनदोंना आरामसो मोनदों खोमा नैबेबायदि दालां खुन्था संसोनोबा नैबेबायदि संसोयो आरो नै बोलो हो थाइलेण्ड सिगाङाव हाग्रा दंलै सिगां बै हा माबाया हाग्राया मोनहैयोना बेयाव खै फुट बिलाय गासै बारा गोथौ नङा औवाया थोआ नङा बारा गोलावआ ओरै मेजारमेन्ट खालामनो थाखाय बेबायदि दिरुं बोना लाग्रोदों आरोना फार्स्टआव सिद्दाखौ नायनो थाखाय ओमफ्राय नैबे बेनिफ्राय गायलांसै बेनो फार्स्ट नामा खुन्थाया ना बैथिं दंबावो गोजौ बैथिं होला थ' बेखिनियावनो आं मोनसे खोथा बुंसै आरोना नैबे गामिनिब्लाबो माने बे नैबे लामाया जाहैबाय नैबे नोलोबारि पन्सायतनिफ्राय फैनानै ओरैजाय जरला गामिजों बारस'नानै ओरैजाय जरामपुरजों मोनसे कानेक्टेड आरो बे लामाया ओमफ्राय ओरैजाय मोनसे दालां दं आरोना बै नुनायजों बेजों थाङोब्ला जोङो थांनो हायो खिन्थु जोंबो फ्राय बेजोंनो थाङोमोन आवगोल दैलांबा ओमफ्राय नैबे जिथुनाखि नामा धनसिपुरनिफ्राय ओरै जोंनि गामिनि हाबबोनाय लामा आरोना बेयो एकदम गाज्रि बे गाज्रि नङाबाथ' थांजायोमोन फाखा लामाबा खिन्थु फाखा लामा नङाना नैबेयो ओमफ्राय बै जों डिस्ट्रिक्टबारिजों गिदिंना थांबासो फाखा लामा मोनो आरोना थ' बेनिखायनो नैबेयाव माने अखा हाबाथाय एकदम बिराद गाज्रि जायो आरोना बेजों माने ओरैनो गिदिंना थांनो उसुबिदा जायो आरोना ओंखायनो नैबे लामाया जुदि नैखौ दालां होयोमोनब्ला आरोना दालां होयोब्ला ओरैबायदि मोजां जागोन बे लामाया सर्टकाट जागोन आरोना माने फाखा लामायाथ' बेजों गैया लामायाबो खासा लामासो ओमफ्राय नैबेबो आरोना आं दानि खोन्थानाय दालाङा बेखौ बानायो ओमफ्राय बैयाव मोनसे दंबावो आरोना नैबे ओइ माबा जेराव बेयावबो मोनसे दंबावो बे मोनथाम दालांखौ कन्टिनिउ बानायनांगौ आरोना जों गामिया माने सानफ्रामबो माने देवबारबा रायजोनि खामानियानो जोबा आरोना ओमफ्राय दिनैथ' देवबार नङाबाबो मावनो गोनां जादों आरोना थ' सोरबा बिदिनो स्कुल थाबाय सोरबा अफिस थाबाय सोरबा माने सोरनावबा हाजिरा मावनो थाबाय नङा होमबा दा बेबायदि खेथ्रआव गथै माने समाजनि लामाखौ जुदि रायजोआनो मावबाय थानांगौब्ला थ' जोङो माने दैदेनगिरिफोरखौ
मानोथो माने सायख'नानै थिनहरखो बेबायदि होननाय मोनसे कुइसन फैयो आरोना बेनिखायनो माने दैदेनगिरि एसे बिथांमोना माने जाय मासियाव दं बिथांमोना माने बेफोरखौ नायसनलायनानै माने गाव हायाब्लाबो रायलायनानै होनानै एसेब्लाबो लाबोनानै होफैनायनि कन्डिसनखौ बानायनांगौ आरोना जों गामियावथ' बे एकदम जों मिन्थियै समनिफ्रायनो जेब्लानिफ्राय रायजो जाबोदों आरोना बे समनिफ्रायनो माने रायजोनि खामानि मावनाय माबायाथ' दं आरोना समाजनि गासै लामाफोरखौनो माने खोनायफोरखौ जों मोनबोदों आरोना बे दालांखौबो जों दिनैसिम माने बानायनो मोनगासिनो दं लामाफोरखौ दिनैनि दिनाव जों माने आवगोल खोदोंबाबो दिनैनि दिनाव खोनायथ' नुथ'वाखिसै बारु स्किमफोर फैनानै माने लामाफ्रा एसेबाबो फाखा जाजोबाखैब्लाबो माने माबा जाबाय आरोना सरकारनि माबा गोलैबाय स्किम गोलैबाय ओमफ्राय सेन्ट्रेल जायाखैबाबो ओमफ्राय नैबे जिथुनाखि दालां दङ बे दालांफ्रा माने दाबो दं आरोना बिदिनो थ' बेफोरबायदि दालांखौ बानायना होजायो आरोना एथ' गिदिर माने दैमाफोरखौ सानफ्रामबो नोङो देवबारबा गाव गावनि खामानि गारनानै गाव गावनि अफिस गारनानै स्कुल गारनानै बेफोरखौ बानायबाय थानायबा माबा नङाना सोरबा बायदि आरो नोङो सोलाबैयाव खना खथि होनांगौबो जायोना बे खना खथि होनांगौबाथ' नोङो सोरबा बायदि हाजिरा मावनांगौबा नोङो खनासो होनो ना बले बेयाव माने गावसोरसो जानो बिदि जायो नङा होमबा थ' दैदेनगिरिफ्रा नायसननांगौ आरोना बे खामानिखौ माने समाजनि एफा गिदिर खामानिखौ नोङो रायजोफ्रानो मावबाय थाबालाय बोरै जानो नङा होमबा सरकार थानाय एकदम बे सुबिदाया मोजां जाबाय आरोना बेखौथ' नोङो खन्थाजों जावनांगौआ बिराद गोरामोन नालाय ओमफ्राय दा बेबायदिजों माने दैजों बेबायदि सुबिदा खालामनानै जेबो खस्थ' गैला आरोना खन्था गायनायखिनियाव माने सिगां नैबे टिउबवेल ल'लि आरोना ओमफ्राय लाबोनानै बेयाव डाइरेक्ट माबानानै बेखौ मिथिजोबखागौ बायदि आइडियाखौ होमबाबो माने हा गारायाव बिराद खस्थ' जायोमोन दै गाय मेंबाय नामा फैदो बोलो हो गोलोम फुंबाय सिगांसो आरो बाननो हाग्ला दालां बानायगासिनो दङ नै जोंहा दखानियाबो अबस्था गैला फेफे फुजालायबाय ओमफ्राय नैबेयाव बानना लाबोगासिनो दं आरोना बाननो हागोन नालाय रेन्जार हायो बिराद मोजां बाननो दे मेंबाय नामा मेङाखै मला औ जा दिना दं बिदि सिलांबावसिंगोन बानबाव दे सासे गारग्रोजाया जे सासे गारग्रोबाय सासेया मस्ला मोनबाय आरो ज' समान गारनांगौ ओरै बिसोर सानैयाबो थैफानोसैमोन बिसोर सानैजों थंसे थंनै थंब्रै जाबाय आरोना थंबा खुन्थाखौ एबार स्टार्ट खालामगासिनो खुन्थाया दसेनो जागोन नै बारा गोबाव टाइम नांनाय नङा खुन्था गायनाया मानो होनबा दैजोंसो माबा नालाय बाहादुरि नालाय बुहुद गोलाव हथायबाय बाब सोबजोब्बाय नै खै फुटसोखौ बेखौलाय खै फुट जाखो बेलाय 7 फुट आयु लावद्रायाखै बे माइक लाबोआखै र' दा बुं र' रागा जोंबाय रायजोफ्रा रागा जोंबाय दै रायजोफ्रा खिन्थु रागा जोंबाय रायजोफ्रा खिन्थु बोसोरै माने बानायबाय थानांबाय नालाय बोसोरै सोलाबानो ओंखायनो माने रागा जोंबाय आरोना बे दुरुङा होंगो दोंगो जाबाय खोमालै बोलो हो सासे गाबथाब्रा सासे गाबथा नै बिनिफ्राय केरेन्ट दायो दैया खम जाबाय नामा माथो फटम गाबलायखो नै स्कुलनिफ्राय फैनाय गथ'फ्रा नुवाखै माबायदि बारदों दाथ' जेनेबा दैया खमखायसो बारनो हाबाय खिन्थु नोङो दैया बुरजाबाथ' बिदि बारनो हालामोन लायो दा दैया एसे खम जानायखाय सान्दुं गोसाखै दैया रानदों आरोना नङाबाथ' ओरै गिदिंनानै नैबेजों फैनो गोनां जायो ओमफ्राय नैबावबो बिराद हाब्रुं आरोना बे दनसिफोर गेजेर लामायावबो अयथासार हाब्रु दङ बेजों बोरै बारनानै फैनो गोनां जायो ओरै फागसे गिदिंनानै नैबेसिम फैनो गोनां जायो आरोना बेयो ओंखायनो माने एसे बुजिलायनांगौ आरोना बेथ' माबाबा बिराद गोथौ जायो दैया ओरैबो बिराद गोजौ माथावरि ओरैबो बिराद गोजौ माथावरि मानसिखौ थोरोबलायो आरोना हेल' ओइया जरा फारौ जरा मा जालायगोन ना आखाया
जागोन र' बै जिबायनि गमफ्लेलाय सासे बै जिनै गमफ्ले नङाबा गम मोनदों जों खायदा होसोमगासिनो दं इन्टारेस्टिंसो ना मादों खिन्थु मानसिया मेंबाय बिरादनो सोलायना होदो मानसिखौ सासे ओंखायनो फैगोन एबार इलेक्सनाव जोङो भटखौनो होआ जोंनि गामि बिथोराव जेबो मोनाखै बरुवाब्रा जोङो खारखोमाजोबगोनसो जोङो केम्पिंआव फैबाबो फांथेनासो थागोन नङा होमबा नुवाखै नै सान्दुं गोसायाव माबा बारनानै सोमथाबजोब्बाय बेस्रा बोराय बायदि जागौलायबाय मानसियाथ' बोराय नङा ओमफ्राय लोगोफोर नैबे दैमानि सोमोन्दै एसे जोंनि गोदोनि उन्दैनि एसे गेलेनाय बा दै बारनायनि खाहिनिखौ एसे नोंथांमोननो फोरमायना होनोसै आरोना नोंथांमोनाबो खोनासंदो माने बे दैमानि बिखय माने जोङो गोदो उन्दैयाव निफ्राय दासिम जेबो माने बिबायदि लाबोफेराखै नालाय रावबो थ' नोंथांमोन आं एसे फोरमायनोसै आरोना बे दैमाया जाहैबाय जों गोदो उन्दैनिफ्रायनो बारबाय थाखानाय नालाय जोंहा बे दैमानि माबायदि देरो दैमाया माबायदि माने मोसौ फाफ्लि जायो बेफोरखौ जों सब मिन्थिजोबखागौ आरोना थ' अब्लाबो माने दिनैनि गथ' गथायफ्रा माने दैमा बारनो माबा गैलाना प्रेक्टिस गैलाना ओमफ्राय बिमा बिफाफ्रा गिनानै माने दैमा सेराव फैनो होला बेनिखायनो माने दैमाखौ गियो आरोना थ' बेनिखायनो माने बिसोरखौ दै बारनो होनाय जाला ओंखायनो माने स्कुलफ्राव थांनायाव माने दालां बानायना होनांगौ जायो आरोना ओमफ्राय जोंथ' माने ओरैबायदि गोदोनिफ्राय माने नैबिदि दैमाखौ बहुद प्रेक्टिस दंखायो आरोना बारनाय मानायनि जों गोदो उन्दैबा माने स्कुलाव थांनाय समाव मा खालामोमोन जोङो जोंनि लंपेन्टखौ मा खालामोमोन जोङो लंपेन्टखौ फुरा माने फेन्दासिम फैनाय सुखायोमोन आरोना दानि लंपेन्टफ्राथ' नै बिदि आदैनिफ्रायनो बारा गोदोनिया माने जों बिदि खालामामोन आरोना फुरा बोखोबाथाय फेन्दासिम फैनाय खालामखायोमोन आरोना बिदि बोखोसे बोखोनानै बिदि फेन्दासिम फुरा लाबोजानाय खालामखायोमोन आरोना माने जाहाथे दै बारनायाव माने सुबिदा जानायनि आरोना नङाबाथ' बे आदैसिम लंबाथ' सिजालांबाय थागोन नालाय ओरैनोबाबो जों फेन्दासिम सुबाबो जों सानफ्रामबो सिजालांबाय थाखायोमोन आरोना मालाबाथ' नोङो बिखासे गाहाम जायोमोन बे दैया मालाबा जान्दिसे बेखौ सानफ्रामबो सिजालांबाय थायोमोन ओमफ्राय मा खालामो माने स्कुलावसो फोरानहैयोमोन आरोना बिराद असान्थि जायोमोन ओमफ्राय बेखौ नेक्स्ट दिनाव गाननायाव रानोमोन आरोना ओमफ्राय लाबोदोलाय नों मोनामफुंलायनाय न'आव दोनफैदोलाय बेखौ आरो नोङो आखौ अखानायै जुदि अखाया गाराखैब्ला बेखौ गानफिनदोलाय बेबायदि काहिनि जायोमोन आरोना ओमफ्राय बे दैमायाव जों मा खालामोमोन दाबायदिब्ला माने दैया एसे देरबाथाय अखानायै बेलासियाव गारबाथाय नैबे हाजोथिं थांनानै बैयाव मोनसे जायगा दंमोन आरोना बे जायगायाव माने थालिर बिफां दानफायनानै बिनिफ्राय सुजाबनानै बे थालिर बिफांखौ नाव बानायनानै सलायबोनानै नैबाव ओंखारफैयोमोन आरोना जों गामिनि सिद्दा लामा बेयाव ओंखारफैयोमोन आरोना थ' बेबायदिमोन आरोना काहिनिखौ आं एसे खोन्थाबाय आरो बहुद दंबावो आरोना आं खोन्थाबाय थाथ'ला जिहेथु माने आंनिया नैबे दालां बानायनायसै नालाय बिखया बेखौ दालां बानायनायखौ नोंथांमोन एसे देखायबावनोसै रायजोफ्रा माने दायो औवा बानना लायगासिनो दं आरोना ओमफ्राय नैबेयाव सानैसोआ खुन्था गायगासिनो दङ देखायलांबाय थानोसै आं नोंथांमोनाबो नायलांबाय था बेसेबां माबायदि बानायो माने लामाया दालाङा दिनै कमप्लिट जानाय नङा होनदों आरोना माने औवा बुरखानि अजनलै ओरै जिउआनि रनिखौ सोनायखौ लानाय खनसे बन्द' जागौलायबाय माथो खेरेंनायखौ बानना लानांसिलाय जोंनि पन्सायत प्रेसिडेन्ट बा मेम्बारफोरजोंखौ नायथ'नालै पन्सायत प्रेसिडेन्ट गैला मेम्बार गैला नङा आरोबाव सिगांनिफ्राय नायखै गलनायखौ हमथेनांगौलै दा बिसिथारगोनलै बिसोरो अला गोगोमथार माथो औवाया दे इन्टारेस्ट मोनदोंना ना बारो बुरखाय गिलिर जाया जायो मा सादा सुदा मावनाय दांनायफ्रावलाय सान्दुं गोसायाव दो थागोनदालै नैबाव गब्लंबाय नै मोनसे नै बेखौ हमथे अरलाङो खाथिलांबाय आं
दे औवाया बानखाद' नै थिंग्रिं जाजोब्बाय बेस्रा उफाय गैया एकदम नारसोमलाबायो ओइ सासे अमाबा बोलो नै हायालै हारसिं मानसिफोर एसे बोरैबा नुदों जे माबा जादोंलै नंगौ बारदेमना सोरनि आदसा ओंखायनो आंलाय मानो एसे इन्टारेस्ट जादों सानदों मानसिफोरखौ नङाबाथ' एसे इन्टारेस्ट जाया रावबो सोरबा बायदिया बिराद हागौदों जाबावदोंसो ओइ दानि गुगुरनाया अभार जादों आं सिनायखादों बेखौ दे जाखाबाय नै हाब लावद्राय थांबाय खोमा इयो आयौ एसे लावद्रायाखै बे औवायाबो गोलावखा बारु ओमफ्राय नै बेस्राफोर डिलिभारि बय माने इ कार्डनि आरोना बेबो सलायनो हाबाय जेनथेन दा दै मोजांखाय सलायनो हाबाय आरोना बेबो बारलांनो हाबाय जेनथेन खिन्थु दै गिदिरबा फैनो हालामोन बेबो सोरनोबा नांगौबा मालखौ मोनलामोन आरोना थ' बेबायदि कन्डिसन नै बेबायदि सिदा मेजारमेन्ट लाग्रोदों आरोना बै गेजेरसिम जाखो गायनाय दसेनो जाबाय खुन्था गायनाया खिन्थु हेबनायावसो जालायलायगोन बिराद गोलाव ना 56 एबा मामुलि गोलाव नङाना बेखौ हेबनानै फोजोबनायाबो आरो बिराद औवा जागोन माने इयाव नालाय रायजोफ्रा बालाबगासे मावनानै जिरायबाय आरोना बिराद हेभिना खामानिया ओंखायनो माने दसे मावनानै जिरायबाय आरोना नै दसेल' जिरायबाय ओमफ्राय नै लोगो लोगो सिखारफिनजोबबावबायसो गासिबो दसेनो नैबायदि लाइन जाबोजोब्बाय खुन्थाया नै ससेल'सै आरोना खुन्था गायनो नै थबैसे नांबावलै बेयाव 1 2 3 4 8 दालसोल'सै आरोना गायनो ओरैजाय लाम गायजोब्बाय थ' रायजोफोर खामानि मावनायखौ आं एसे देखायबाय आरोना नै दाबो मावगासिनो दङ उनथिंजाय ओमफ्राय बे खामानियाथ' जेबो माने जोंनि माबानिफ्राय पन्सायतनिफ्राय जा ब्लकनिफ्रायनो जा जिखुनु गभमेन्टनि बेयाव माबा जेबो स्किम गैया आरोना रायजोफ्रानो माने मावनाय आं दहाय खोन्थाखांखाबाय ओमफ्राय थ' रायजोफोरनि खोथाखौबो एसे खोनासंदों आरोना रायजोफ्रा मा बुङो एसे सोंना नायनोसै रायजोफ्रा माबायदि बिबुंथि होयो बेबायदि खामानि मावनायनि बेलायाव गोदोथ' माने जेबो जों गामिया साइलेन्टैनो बुहुद गोबां बेबायदि खामानिखौ जों मिन्थियै समनिफ्रायनो मावबोगासिनो दं आरोना ओमफ्राय दिनैनि दिनावथ' जों गामिया सिरि थानाय केसना मानायसो थाबाय जोंनि गामियावल'सै आरोना बेबायदिया ओमफ्राय जों दाख्लै देखायनाय आरो जाय घन्टाफोरा नों मानिकपुरा माबाया नारायणपुरा बिथिं दं आरोना ओमफ्राय नैबे जोंनिया दंसै आरोना बाखिथ' बेबायदि गैला बारु बेनिखायनो जोंबो माने बेबायदि मावबाय थाबाथ' जोंनिखौ नायसननाय नंला नालाय ओंखायनो माने जोंनि रायजोफ्राबो एसे बोराबनाय मोनदों आरोना थ' रायजोफ्रा माबायदि बोराबदों बा माबायदि दुखु मोनदों एसे खोनासंदों आं बिसोरनावबो सोंनानै नायसै आरोना थ' सलसलि गामिनि माने रायजोफ्रा बहुद बोसोर माने जों मिन्थियै समनिफ्रायनो रायजो जाबोनाय समनिफ्रायनो माने रायजोनि खामानि मावै बेबायदि खामानि मावै ज' मावलायबोगासिनो दं नङा होमबा ओमफ्राय दिनैनि दिनावथ' जों बहुद बे पन्सायतआनो हम जेनेबा बेलेग पन्सायतआवनो हम बेबायदि खामानि मावनायथ' नुला जोङो माने खामानि गैला होननानै बुंनांसिगोन ना रायजोनि खामानि थ' ओमफ्राय नैबे जोंनि जिथुनिखि जों सलसलि गामिना जों गोदोनिफ्रायनो मावबोगासिनो दं माने ओमफ्राय दिनैसिमहालागै माने रायजोनि खामानि मावगासिनो दं दा ओमफ्राय बेलेगावथ' बिदि खामानि गैला ओमफ्राय जोंनिया बिदिनो खामानि मावबाय थागोन नामा ओमफ्राय रायजोफ्रा बेबायदि एसे माबा मोनसे लुगैनाय दं नामा जेनेबा गभमेन्टनिफ्राय एसे फोरमायना होदो बेथ' नंगौ जोङो माने बे सलसलि गामियाव 1950 अर्थात 1950 सननिफ्रायनो जों बेयाव रायजो जाबोदों बे हिसाबै जोङो बै समनिफ्राय ओरैबायदि माने बे थाराजान दैमानि थाखाय माने खस्थ' जाबोदों माने जोङो उन्दै समाव बे दैखौ बारसोम फरायसालियाव थांनांगौ जादोंमोन दा दिनै जोंनि फिसाफोराबो बे दैमाखौ माने बारसोम थांनांगौ जायो बे हिसाबै जोंनि सलसलि गामिनि रायजो राजाफोर लोगोसे समग्रै जोंनिफ्राय सानजाहा थानाय गासै माने हारसा बर' गासै माने सुबुंफोरा नोलोबारियाव माने बाजार जानो थाङो फरायसालियाव फरायनो थाङो फोरोंगिरिफोर थाङो बेयाव माने गोबां सुबिदा जायो आरोखि बे हिसाबै जोङो नायनानै थानो हाया नालाय जोङो माने रायजोयैनो ओंखारनानै बे दालांखौ बोसोरै होनाय जायो आरो दा थेवब्लाबो जों लुबैयो सरकारा माने जाहाथे बेखौ माब्लाबा समाव बा थाबैनो माने जोंनि नैबे बिराद गिदिर जेंनाखौ माने बोस्रांना होनांगौ
जोंनो माने दालां गंसे हरनांगौ जाहाथे रायजोफ्रा मोजाङै हान्था मेला खालामनो हायो जिहेतु माने हान्था मेलाया मोजांब्लासो जोङो रांखान्थि राजखान्थि गासै बिथिङावनो दावगानो हागोन नालाय दा बेखायनो जोंबो लुगैयो आरो सरकारा जाहाथे बिनि फारसे एसे नोजोर होथों नोजोर होनानै माने जोंनि समस्याफोरखौ समाधान खालामनानै होथों होननानै आं सानदों आरोखि दा बेखिनियानो ओमफ्राय बे बेथ' जोब्बाय नङा होमबा ओमफ्राय बे लामानि खोथाखौलाय मा बुंगोन जेनेबा लामायाबोथ' दा दिनैसिम जेबो माबा गैया कानेक्टिभिटिया बिराद गाज्रि जोंनिया नोलोबारिसिम थांनो लामानि खेथ्रआव जों बेखौनो बुंनो नांगोन जोङो थांनाय कंग्रेसनि दिनावनो जोङो माने नैबे जयरामपुर टु नोलोबारि हाइ स्कुल बे लामाखौ जोङो MLA निसिम DC निसिम बेबायदि एप्लिकेसन होबोबाय थानाय जाबाय नाथाय जेबो गुरुत्व होआखै जिहेतु माने जयरामपुरनिफ्राय जोंनि नोलोबारि हाइ स्कुलसिम गासै माने फरायसाफोरा बे लामाजों थाबायलांनांगौ जायो गासै बेफारिफोरा बे लामाजोंनो थांनांगौ जायो बे हिसाबै बे लामाया जोंनो बिराद माने आर्जेन्ट आरोखि बिराद गोनांथार बे मोनसे जोंनि गाहाय लामा आरो बे लामायानो जोङो माने गगामुख थांनाय कौपाटनि थांनाय महरिकेम NSPC थांनाय माने मोनसे गाहाय लामा होननानै बुंजायो आरोखि बे लामाजोंनो थांनानैसो जोङो गाहाय लामाखौ हमहैनांगौ जायो जे ओंखायनो बे लामाया जोंनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट होननानै आं सानो आरोखि ओमफ्राय दायो माने दिनैनि दिनावथ' बयबो माने सोरबा स्कुल थायो सोरबा जानो गैयैफ्रा हाजिरा मावो नङा होमबा दा बेबायदि खेथ्रआवथ' रायजोयैथ' ओंखारबाय थानो हाया नङा होमबा रायजो ओंखारबाय थानाय माने सोरबा बायदिया हाजिरा मावग्रा मानसियाथ' सोरखौबा मालाबा खामानिखौ एंगारनोबो हाया बेबायदि खेथ्रआव मालाबा बिराद उसुबिदा जादों नामा सोरबा हाजिरा मावग्राफ्रा जेनेबा हाजिरासो होनो ना बेयाव खनासो होनो बेफोरबायदि माबा मोनसे उसुबिदा जादों नामा जेनेबा बेथ' जायो बे माने जोंनि रांखान्थियारि बिथिङाव जोबोद माने हेम्पार गोलैयो जायफोर माने न'खराव साख्रि गैया जायफोर न'खराव माने सोरबाया हाजिरा मावनानै सोलियो सोरबाया बेफार खालामनानै सोलियो माने बे दालां गैयिनि थाखाय जों बिराद उसुबिदा जायो मालाबा नोङो जोंनि गोबां मानसियानो मा खालामो गगामुगाव माने बेफार बानिज्य खालामनो थाखाय थांनो गोनां जायो दा बेयाव थांनांगौबा जों एकदम 2 किल'मिटारसो गोजानजों गिदिंनानै थांनांगौ जायो नाथाय बे लामाजों जुदि जों थांनो हायोबा बिराद सहज जायो दा बेयाव बेफार खालामग्राफोरा माने बिसोर खस्थ' खालामनानैब्लाबो माने समखौ हगारनानैब्लाबो बेखायनो माने बे दालां बानायनायाव हेफाजाब होयो आरोखि आरो फोरोंगिरिफ्राबो बेनो बे लामाजों जुदि जों थाङोब्ला माने दसेनो सहैयो बेराफारसेजों जुदि जों गिदिंनानै थांनांगौ जायोब्ला माने गोबां सम जोंहा ओरैनो लस जायो आरोना औ बेखायनो माने गावनि माने सम खामानि मावनायखौ दोनथ'नानैबाबो नैबे खामानियाव जोंखौ माने जगदान होलायलायनानै जों खामानिखौ मावबाय थायो आरो ओरैनोथ' जेनेबा बिदि डेभेलपनि खोथा बुंबा जेनेबा जोंनि लिडारफ्रा इलेक्सननि समावसो खोथा होफैयो नङा होमबा बिदि खोथा होफैलायनाय जादोंमोन नामा माबाफोर बोसोरफ्राव फैदोंमोन फैनायाथ' बै कंग्रेसनि दिनाव सुमित्रा पात्रिआबो फैदोंमोन रनज पेगुआबो बावैसो जोंनि नैबे अमृतसर फख्रि बानायनायनि सिगांमोन नामा खेबसे फैदोंमोन फैयोब्ला जोङो बिथांमोननोबो बे खोथाखौ रायखांनानै होदोंमोन आरो बिथांमोनहा नायनि इयुनाव जोङो बेबस्था खालामगोन बेबायदि होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैसिमबो बिथांमोना माने इलेक्सन जोबनायनि उनावहाय जेबो राहा लायाखै आरो एप्लिकेसन होनाय जादों नामा ओरैनो एप्लिकेसनाथ' होनाय जादोंमोन सिगाङाव होनाय जादोंमोन आरो बावैसो जोङो गुवाहाटियाव थांनानैबो बेनि सोमोन्दै एसे प्रधान बरुवानि सिगाङावबो रायखांहैबाय बेनिफ्राय बिश्वजित दैमारिनि खाथियावबो जों थांनानै बुंहैदोंमोन बे नोलोबारि हाइ स्कुल टु जयरामपुर बे लामाखौ जोंनो बानायना होनांगौ जोबोद माने बेजों हान्था मेला गाज्रि जादों होननानै जों बे खोथाखौ बुंहैदोंमोन आरोखि बिश्वजित दैमारि बिथांखौ गुवाहाटियाव थांनानै गावनि माबायावनो चेम्बारावनो लोगो हमहैदोंमोन आरोखि जों थ' बिदिबाथ' माने होनायनि जेबो लामाखौथ' नुहुराखै नङा दासान्दि जेबो लाब नुहुराखै बिदि होथ्राबा माबा मोनसे डिसिसन लागोन नामा रायजोफ्रा जेनेबा ओरैनो रायजोफ्राथ' मा डिसिसन लानो रायजोफ्रा जोङो गावनो सम दान खालामबाय थानांसिगोन मालाबा रायजोफ्रा माने रांखान्थि बिथिङाव एसे मजबुत जायोब्ला जों गावनो होनांसिगोन उफायथ' गैया सरकारा नाया होननानै जों गावनि माखासे सुबिदाफोरखौबो जे जों खोमाना लानांगौ बेबो नङा सरकारा नायाब्लाबो जों गावनो सम दान होनानै जों मावबाय थागोन आरोखि जों गामिनि रायजोफोरनि बिबुंथिया बेबायदि आरोना माने सरकाराथ' जोंनियाव माने फ्राय नायाखैखौनो बुंनांगोन आरोना बेलेग गामियावथ' फ्राय जाजोब्बायानो बेबायदि माने हाखर हाला दालां होबाय थानांलायनाय जायगायानो गैला थ' जोंनियावनो बेबायदि सानफ्रामबो माने सप्तासेयाव खमबाबो खनथाम खनब्रै माने रायजोनि खामानि जायो आरोना थ' बेबायदि बेलायाव सोरबा दुखिया न'खर दं नालाय बिसोरो एसे उसुबिदा जायो आरोना मालाबा सोलाबा सोरबा हाजिरानि इमारजेन्सि थायो बेयाव माने खना खथिया होनांबा माने बहुद उसुबिदा जायो आरोना थ' लोगोफोर दिनै माने जों गामियाव जेनाखि दालां लुनाय खामानि बेखौ आं दिनैनि खिनिखौ देखायबाय आरोना माखासे दंबावो जे खामानिया जेबो जायाखै माने खुन्थाखौल' गायनानै मानसिफ्रा सान्दुं गोसानि जिरायनो हायो माबा मावनो हायिनि जिरायबाय आरोना ओमफ्राय दा बेसेबां हायो नैबे गोजौनि दाहामखौ खाजोबगोन नामा
बे खानानै नेक्स्ट माला मावनाय जायो गाबोन होनना बुङो आरोना हायोबा देखायबावनोसै नोंथांमोननो बे खामानिखौ मावनायखौ ओमफ्राय हायाब्ला माब्ला हाबावो बेखौ देखायफिनसै आरोना थ' रायजोफ्रा भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामदो आरोना अननानै दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन थेंक इउ फर वाचिं